आये हिन्जावफोरनि बोलोबाथाय मा लेवरा नांगौ दे आये मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो दा हाया हनै आये आरो नेसिनो हानो गोरलै नङामोन दा नोङो बन सिननायखौ दानस'नो हायाखै हनै आयै माला हानाय थैस डेन्जार जोङो बन सिननायावबो आखा फाखाथारनै जोंनिया औ बना आङो सिगांनिफ्राय लायो सिनना लायनानै हाग्रा बाना लायलाबो दाम गैया आबै नै आराम नुखाला मावा दाङा समझ रहे हो इखौ लानानै लस जादों अरे कहना क्या चाहते हो इखौ लानानै लस हा दाबोन हाले दाबो हाले दे ओंखाम जानायनि खोथा दं दे बोरै जाखोलै दे सिन्दि बयथो जौआनो फिसालाजोंसो हाबावनाय नङा ने नोंसा माने बन सिननाया इसालै ए माबोरै जाखोलै हायारसो लानांलायबाय माथो दि ओंखाम जानायनि खोथा दं दि मावना होदि दे गेसफ्राबो बहुद दामसै गेस होस्लायस्लाय बननानै साबसिन वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअसो जागोन नै जोंना मेदामा ना गुरगासिनो दङ नै अयथासार मोनगासिनो दंखायो बे मनायावहाय साम' लागोन ओमफ्राय नैबे खबायाव ना लागोन ओमफ्राय साम'खौ जोगोनारजों जानोसै नङाब्ला टमेट'जों ओमफ्राय खांख्राइ मोनबा खांख्राइखौबो लागोन सोगासिनो नै लागाव दि दा ओरै गुरलांनोसै जोङो नै बेजोंहाय ओरै दावखोलांनोसै आरो मोनानि समावहाय ना गावब्लासो मोनगौमोन बेयावहाय बहुद मोनखायो बामि थुरि आङो आवगोल गावदोंमोन नै बेयावनो बामि गोगोम मोनदोंमोन आङो ओमफ्राय देग्लायबो गावगोन आङो र' मानो होनना बुङोब्ला आंना टर्चआ एसे गाज्रि जानानै दङ नालाय वाव औवानि सिनारिया दैयाव जा बरियाल' नुखायो नै लोगोफोर नै नायलाय नै जा स्टेल' नुखायो नै स्टेल' नुयो नै दा साम' खननानै लाबाय जों बहुद गोबांनि साम' आरोना ओमफ्राय नै बेयावहाय थालिरा दांसे मोननानै दं हनै हाब जि गोमोन दाउसेनबो जाबाय खावसे नै मोननानै दं नै मोजां नुवाखिसै खोमसि नुबाय दा लोगोफोर उफाय गैया थालिराबो मोखाङावनो जाबसे मोननानै दं ओमफ्राय ओंखामबो उखैदों दांबाय आरो आंना खावनानै जानाया नै दा नायदो नै ओरैबायदि दाउसेनबो जादों ओमफ्राय नै बेबायदि मोजां जिरनानै मोनबाय आङो जा गोदैखा सिनि साम्फा थालिर जाबाय आङो दाउसेनल' जायो नामा जाबावनायसै आङो नै जा मोजां मोनखादों सिनि साम्फा थालिर